खुलुमबाय खुलुमबाय माबोरै खबरालाय मोजां आदा औ सिनायदों औ आदा सिनायखायो फल' खालामखायोना आदाखौ फैगोन होनना मिथिबावाखैमोन आबाखौ फैगोन होनना औ आदाखौ खबर गैबावामोन जोङो गैबावामोन ना सारप्राइज ना बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आदसा सोरां बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नामा नों कन्टेक्ट खालामनाया नोंना लकेसन मोनो खुलुमबाय मादैमोन हाब नोंसोरबो भिडिअ लालायदों आइफनसो नामासो बिलाय आइफन माबायाव लांबाय खुलुमबाय नानिमोन बेनो फार्स्ट टाइम जाखाया बिदिनो मोजां होखा नै मबाइलाव एरेस्ट खालामदोंब्ला जुदि बिसोरनावथ' मोनसे खाग्रा मोनसे थायो नङा होमबा बे खाग्राजों बिथांमोना हयथ' ट्रेनिं मोनाखै नामा खानो बोरै खानांगौ स्टुनथिं खानांगौ ना आगोलथिं खानांगौ बोरै खायोब्ला सिलाय हमनो हाफिनो बोरै खायोबा खारनो हायो बेखौ बिथांमोना ट्रेनिं मोनाखै नामा अब्ला ट्रेनिं मोनाखैबा ट्रेनिं लाहैफिन जाय खाग्रा नङा होमबा ट्रेनिं लाहैफिन बिथांमोना जायफोर बे खानायाव जे खारदों जेनेबा हमना ला बेखौ खारदों नोंना इनकाउन्टार बिदि खारनो मोनलायनाय सोर पुलिस बिलाय खाग्राया अब्ला बिथांमोना मा खाग्रा जिरादानो गैया नामा होमब्ला नङा होमबा बे मोनसे कुइसन फैदों रायजो राजानिफ्राय आरोना स' बिनिखायनो स्टप फेक इनकाउन्टार आरो इन दि नेम अफ फेक इनकाउन्टार बेबायदि जानला मानला जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जों थैनायखौ जों माब्लाबाबो गनाया आरो बेनो मोनसे बाथ्रा जों माब्लाबाबो गनाया जोंनो थाखाय जास्टिस नांगौ आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बिनिफ्राय एसे जिखिनि मावदों दायो आं मोनसे खोथा बुंगोन बेवहाय माने खायसे मानसिफ्रा पुलिसफ्रा दायो गोबां ड्राग्सनि बेलायावबो हमदों बेखौ आं बेखौ एसे बुंनानै होदों बे ड्राग्सनि नामावबो बेफार खालामनायनि नामावबो आरो सिलाय लालाबायनानै खायसे मानसिफ्रा गिदिंदों बैसिनि मुङाव दिनै जोंनि माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा खायसे जाय नङा बिसोरो फेक इनकाउन्टार खालामजानो गोनां जादों जाय नंगुबै बिसोरखौथ' हमनो हाखाया जाय नंगुबै बिसोरखौ हमनो हायाखै जों गनायो जे गैया नङा दङ आरो जोंनि गेजेराव सोरबा खायफा खायफाया दुथां सुबुङा दङ बाट बै दुथांखौ सुबुंखौ हम दा रायजो राजाफ्रा गथाय मोनथिजोबो बिसोरो बेबायदि नङा होननानै आरो बेवहाय रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै खायसे मानसिफ्रा गोबां मानसिफ्रा बेयाव बुंबाय आरो आंबो सासे बर' हारि सिबियारि हिसाबै बा बर' हारिनि सासे लाइमोन हिसाबै दिनै जिथु जाथाय जानानै थांबाय जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां दुखुनांथाव मोनसे जाथाय होननानै आं बुङो जों सिगांनिफ्रायनो खोनासोबोदोंमोन जे न'खरनिफ्राय लांनानै बेफोरबायदि इनायहै गावथारनाय बा सोरखौबा आइजोखौ बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनाय जों खोनासोबोदोंमोन नाथाय आं एबारसो फार्स्ट टाइम गावनि गोसोआवहाय माने बैबायदि फिलिंआ नुजाथिफैदों आरो जेरैहाय जोंनि आबौ आबैमोना बुंदोंमोन बिदि बिदि जादोंमोन सिगाङावहाय बेफोर खोथाखौ माने दिनै आङो बै खोथाया माने दिनै रियेलिटियाव जाफैनायखौ आं हमदांनो मोन्दों बा रियेलिटियाव फैदों आरो बे खोथाया बेखायनो आं बुङो माने जि जानानै थांबाय बेखौथ' जोङो लाबोफिननो हाखाया जा जिथु जोंना रुंसारि जालांबाय बिथांमोनखौथ' जोङो फिदिंफिननानै मोनफिना अब्लाबो दिनै जोंनि बर' बिमाया जिथु लेट बिथां जनक कुमार ब्रह्मनि बिमाया ओरैबायदि गाबदों नुनानै माने थानो हायाखै ओरैबायदि गोसोआव दुखु मोनदों माने मा होनो आरो बयबो जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रानो बयबो दुखु मोनखादों आरो लोगोसे बिथिं लेट बिथां जोंसार मुसाहारिनि 15 सानल' जानाय गथ' आरो लोगोसे बिनि बिसि बिनि बिफाया मा होननानै गाबदों आं बिहामजो आरो फिसाखौ माजों फिसिनो आरो बिथिंहाय बुंदों आंनि थियावहाय दा लाइफआवहाय बारा एसेबां बैसोआनो गैला माने बोराय बैसो जाबाय स' गावसोरखौसो माने फिसालाफोरा माने थैनाय समावहाय अर होनांगौआ बिथांमोना उल्थासो देरायनांगौ जादों अब्ला बेनिख्रुइ बांसिन दुखु मा थाबावगोन स' आङो बेखौनो बिटिआर सरकारनिसिम बेखौनो खावलायो जे न्याय मोननांगौ
साख्रि होदों नोंथांमोना आं बेखौहाय गोसोनिफ्राय खुलुमनाय जासिहरो जे नोंथांमोना जितु 15 साननि गथ' बा बिथांमोननि न'खरनि जितु जनक कुमार ब्रह्म बिथांनि न'खरनि हालोदखौ नुनानै बा जोंसार मुसाहारि न'खरनि हालोदखौ नुनानै नोंथांमोना साख्रिखौ होदों बेनि थाखाय साबायखर बावहरो जोंनि सरकारखौ नाथाय बेखिनि साख्रिखौ होनानैल' जानाय नङा जोङो जिहेतु इनाय खालामजादों बे इनाया गोदोनि दिनाव बेलेगमोन गोदोनि दिनाव जेसेबां इनाय खालामब्लाबो जोङो जुदि जास्टिस मोनाब्लाबो बे थांनानै थांबाय किन्तु दा प्रेजेन्टआवहाय जोङो बेफोरबायदि सिरि थाबा जानाय नङा जों बयबो खौसेथियाव फैनांगोन आरो जोङो बेनि थाखाय सोमावसारनो नांगोन आरो सोमावसारनाया गोनांथार जों जुदि बेखौ दिनै सह्य खालामनानै जुदि जोङो सिरियै थायोब्ला बे जाथाया आरो जाबावगोन माने दिनै फेसबुकआवनो लाइभ नुगासिनो मिडियाआवथ' नुदों किन्तु मिडियाया थांनो थाखाय एसे सम लायो किन्तु जाय दाथ' डिजिटेल मुगा बयनिबो आखायाव स्मार्टफन थायो बयबो माबा मोनसे इन्सिडेन्ट जाबानो लाइभ होयो स' बेयावहाय जों नुगासिनो जे दाय गैयि सुबुंखौबो बेफोरबायदि हमनानै लांदों फेक एनकाउन्टारनि मुङावहाय बेफोरबायदि हमनानै लांदों स' आंहाबो फंबाय दङ आंहाबो बिदा दङ दिनै जुदि आंनि बिदा बा फंबायखौ हमनानै लाङो स' नोंथांमोना माने आंनि न'खराव जायाखै बा आंनि आंगोआ जायाखै होननानै सिरि थानाङा दै दिनै बयबो कालचारनि मानसियानो जा बा सोरबा जेनेरेल मानसियानो जा सोरबा ससियेल वर्कार नङाबाबो बे खेत्रआवहाय नोंथांमोना सोमावसारनाया गोनांथार आं बेखौ बुङो नोंथांमोनखौ आरो बयखौबो आं खावलायो जे बेयावहाय नोंथांमोना रां रुफा होनोल' फैनाङा सुखु दुखु खबर लानो फै रां रुफा होनो गैयाब्लाबो नोंथांमोना लाजिनाङा सुखु दुखु खबर लानो थाखाय फै आरो जिहेतु जों दायो बन्द'नि थाखाय बा जास्टिस मोननांगौनि थाखाय सोमावसारदों बेयावहाय बयबो बाहागो लानांगौ आं बेखौनो खावलायो आरो साख्रिजोंल' जानाय नङा सासे मानसिनि जिउखौ जों साख्रिजों रुजुनो हाया दै सासे मानसिया हाजिरा मावनानै जाहोबाबो बे खुसिया बेलेग आरो बे मानसिया गैयालासिनो जों साख्रि मावनानै हाजार फैसा खामायबाबो बे खुसि जानो हाया बेखायनो जों बयबो लुगैयो मा जास्टिस आरो बे फेक एनकाउन्टारनि मुङावहाय जाखिनि जालांबाय जाखिनि न्याय खालामलांबाय बिथांमोना बेयावहाय आंनि थिंनिफ्राय खावलायनाय बिटिआर सरकारा थाबैनो बेयावहाय मोजां इनभेस्टिगेट खालामनांगौ आरो दायो बेवहाय जोंहा जाय खामानिखौ मावनो फैदोंमोन गेमस्रि दैमारि बिथाङा बेखौ आङो जिखिनि अनसुंथाइ होनो फैदोंमोन बेखौ आं खावलायनो थाबाय बिथाङा जाहाथे बेवहाय बिथांनो होयो आरो हेन्डअभार खालामना होयो बेवहाय गाननाय जि जोमजों लोगोसे 20,000 रां खुलुमनाय थाबाय गासैखौबो खेबसेनो खुलुमनाय जासिगोन खुनु ब्रह्म जौथि गोबां मोजां खामानि मावबायलै गेमस्रिया दिनै दाख्लैबो मावदों बिथाङा बैयावहाय बेबायदि ओंखारनांगौ बैयावहाय माबायावहाय चिरां डिस्ट्रिक्टनि खैलामैलायावहाय 102 न'खरनावबो बिथाङा थांनानै 50 केजि मोनसे न'खरावनो मोनथिबायना माइरं हैदों बिथाङा मोनथिबायना बिनि थाखायबो मानसिया सोरखौबा मदद होनायाव आं बिनि थाखायनो बुंगोन आङो जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि जय बड'लेण्डनि जय गेमस्रि दैमारिनि जय गेमस्रि दैमारिनि खुलुमबाय बयनिसिमबो